Ang Mian Simi Saka, जों MLA versus MDC जे थुंलायनाय जों मियान दिनै परीक्षा खालामनाय फर्माटआव जों मियान अलरेडि डिक्लेयार रिगा जे जों बायनाय दिनैबो सेम न जोंनो पाइखा पाइखौ हायमा दङा दिनै पाइ माने बेलाय आनन्द मा दङा जों बेलाय आनन्द मा दङा एवं जों MDC versus जों एखेबानो दितिखा अवनि बागै बेलाय गजबो सिमदार जोंनाय दं अब बरनो साइ हामलिया एवं सबके कई जिनि बलि अनेक खदम बल कासुका बलि न बेला हामबाय मारिउ जो हमसु रक लाई तंगै ताकि फार्स्ट बल मा थमाय नुमा हाय बो हायरक ले मा थमा खाव दिनि कुनु समय जाथों लागा सान नंलाय आं तो 73 बोसोर बय आबो बो हाय 73 बोसोर अम हाय फुटबल मा थमाने बो हाय मा थंगा खाव बेलाय काहाम बोसां सालगो बाके थंगा तासि थंबिना दे सार थंलायनाय जों तेबो थंलायनाय सर तिनि थंमाने कय गल लरि खले आं गल दिया तीन गल दिकता आइ पन्चे गप्लाय बाय मा दङा तिनि अ बयस बेलाय आं हामबाय माया पर सिबा MDC बा MLN टीम वर्सेस थुमने ओ मुसकले बो हाय मा दङा सार न दिनि गाव नि गाजे MDC को चिनि न MLN को चिनि आइ समाय देन काप तो फादार थाइनो दंनाय चिनि जोंबो जथेष्ट सुजुग मानखा चिनि म मैच चिनि स्ट्राइकार ठीक मतो करे जतबार सुजुग मानखा इनफेक्शन से गोबां सुजुग मानखा जोंहाबो बल कन्भार्ट खालामनानै बाट MDC रक गाहाम तरका बिजल बाबे राजेश त्रिपुरा শেষ পর্যন্ত বড় মন্ত্রী আমি পাই থেকে চিন মধ্যে মানব বিশ্বজিৎ কলয় বিশ্বকেতু প্লাস ফিলিপ দিলীপ নাইকে ভূমিকা পাঠান করেছিল অনেক বর্ষা তোমার কিন্তু পাঠান ফিটনেসকে অভাব জায়গা হতেইব কয়েকদিন মাঠও তংখায় তিনি পাঠান এবং ডিফেন্সও তো আং তো ফুটবলার আং চেষ্টা খাই আং সেভ খাই কিন্তু ব্যাকআপও যারা লেফট আউট রাইট আউট যারা থুলের ডিফেন্সও থুলের তেব অ্যাক্টিভলি বড় সাপোর্ট ঢুকায় হয়তোবা এবং বল ব্লক খাইমান কমব দুইটা বললে এটলিস্ট সেভ খাইমান asale suba paine siba laine oni bagai thulai mani asale just friendly match amon message roni musumu not to prasa fit tonani nangu saka hamunani nangu chini trai paine generation lo tebo physically mentally fit ngoi thaitu amon message roni bagai ini friendly match thulai mani chini initiative tongai chini sport na tebo develop khaine ni bagai financial of TFL sei tong tipra TFL TPL tipra premium league जों बिस्कां सेप्टेम्बर मास नि सिमि लगातार मास जरा चलेनाय फर्स्ट डिविजन ए डिविजन बी डिविजन of हाइके पूरा फ्राउस 8 16 टीम नाय ए दि आफ्टर टीम बी दि 8 टीम हाइके 5 मास जरा ते tipra प्रीमियम लीग जे जनाय बिस्कां सेप्टेम्बर नि मास नि सिमि आबो बि दे दो फेस ने को जों दिनो गाइदे नाय माहाके प्लेयार खाजनाय प्लेयार जों 5000 के अनारिया मोननाय कायसे टीम नि बागै 20 जना सिलेक्टेड प्लेयार दंनाय ओ 20 जनानो जों 5000 मिनिमाम अनारिया मोननाय 5 मास जरा तेबो टीम मैनेजर बरनि आगे समासा एक्सपेंडिचर नि प्लेयार खेलनि बागै 30,000 अमाके जों स्पोर्ट न टीम डेभलप खेलनि बागै जाति ओइ दङ आनि के जों आसल चिनि ने बागै चिनि बागरा साम खायदोंमोन दंखानि बागै जाति दंमोन सिबानि बागै बासिनि जेनेरेशन फाइनाय रनो जों बाहायके फिजिकली फिटनेस खायै बोसकानो जों बरनो सारभाइव खायरवानि बागै जों अमन मेसेज रनानि साबो हाय बे खेला थुलिनि पुसक तंखा पुसक फाइनानि बागै लोगरनो मेसेज नै बबि के सर
Ada bola tini man of the match Vikram Khan. Gol khatam se niyo. Urkhaba. और तो नोट नुकने एमएलए वर्सेस एमडीसी ये तिनी और कैसा वॉल इंडिजिनस डे नि और तिनी और नियो सालनो जों कैसा फ्रेंडशिप फुटबल मैच खेमनि तमा बरो कैसा जरा सिनि एमएलए दंनाय एमडीसी दंनाय जागे थैयारो गतिनि थका बेलेंगा दंथका जे अनेक दिननि परे अनेक सालनि परे जों फुटबल खेमनि जरा जरा माके खेला दुला बसिन तोना नाव सिनि फिजिकल फिट नि बागै खेला दुला सिनि जतो दिगले थिक तोखे सिनि मेन्टेलिटी बसिनि थिक तोनाय जों अले जों पजिटिभ माबा सकनाय गोसो गोसोनाय